दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव आं सुजुमा बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों जागिरदआव सासे पुलिस अफिसारनि जिउ खहा, कर्नाटकआव बासआव अर खामनानै 7 सुबुंनि जिउ खहा, गलागान्सआव मा 41 मोसौ जब्द खालामदों, जम्मु काश्मीराव सासे आर्मिनि जिउ खहा आरो सासे उदखारिनि जिउ खहा, उदांस्रि साननि थाखाय दिल्लीयाव लाहार फाहार, डेकापामाव आसुनि जावरिखां हाबाफारि। दानिया फैदो आबुं रादाबाव। 19 आगस्ट खालारखालि जागिरदआव बक' पुलिस थानानि अफिसार इनचार्जआ नेलिय दालांनि बेरायाव गारिजों सौग्रावना दुखुनांथावै जिउ खहा जायो। सुलुंनिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला बक' पुलिस थानानि असि रत्नेश्वर दासआ मोनसे अफिसियेल खामानिनि थाखाय बक'निफ्राय नगावसिम थांदोंमोन आरो गारिखौबो गावनो सालायदोंमोन होनना मिथिनाय जादों। जाथाय जानाय गारि रेजिस्ट्रेशन नाम्बारा जादों AS01 AY6312। 19 आगस्ट खालारखालि फुंनि समाव कर्नाटकनि चित्रदुर्गा जिल्लायाव 4 नं नेशनेल हाइवेआव बिजापुरनिफ्राय बेंगालरसिम खारबाय थानाय गंसे बासआ गिख्रंथावै अर खामदों। बे अर खामनाय जाथायाव सासे उन्दै गथ'साजों लोगोसे 7 सुबुङा अरजों खामनानै जिउ गोमादों आरो गासै 27 सुबुंफोरा जखम जादों। जाथायाव जखम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि हिरियर आरो चित्रदुर्गा डिस्ट्रिक्टनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों, नाथाय अरजों खामथारजानाय सुबुंफोरखौ सिनायनो हानाय जायाखै होनना सासे पुलिस अफिसारा खौरांगिरिफोरनो सिगाङाव फोरमायदों। गलागान्स पुलिस आरो नालिया पुलिसनि जयै संदांनायाव गंसे इलेक्ट्रिक बोटजों लोगोसे मा 41 मोसौखौ 19 आगस्ट खालारखालि फुंनि समाव माखासे आयेन बेरेखा फालांगिरिफोरनिफ्राय गंगार दैमायाव जब्द खालामनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला इलेक्ट्रिक बोटजों गंगार दै लामाजों मोसौखौ बांलादेशसिम लांगासिनो दंमोन। गलागान्स पुलिस आरो नालिया पुलिसनि संदांनायाव मोसौफोरखौ जब्द खालामनो हादोंब्लाबो आयेननि बेरेखा फालांगिरिफोरा दैयाव बारजोमनानै खारखुमादों होनना खौरां मोन्दों। 19 आगस्ट खालारखालि जम्मु काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव दुखुनांथाव सासे आर्मिनि जिउ खहा आरो सासे उदखारिया जिउ गोमानाय जायो। गाहायै बे जिउ गोमानाय उदखारिनियाव गंसे AK सिलाइ लोगोसे ग्रेनेड आरो गोबां माखासे गिथाव बाथाव आइजें मोनफानाय जादों। फैगौ 15 आगस्ट खालारखालि दिल्लीनि रेड फर्टआव भारतनि 74थि उदांस्रि सानखौ फालिनो थाखाय थियारि खालामदों। बे 74थि उदांस्रि सान फालिनायाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ नुजाथिगोन आरो फुंनि 7:30 रिंगायाव फिरफिलाखौ बिरहोगोन। आथिखालाव सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै दिल्ली पुलिसआ गोनांथार राहाफोरखौ लानाय जागोन होनना फोरमायदों। बे उदांस्रि सान फालिनायाव जायफोर कर'ना टेस्टआव नेगेटिभ मोनदों बिथांमोनखौल' हाबनो होनाय जागोन। बे फालिथायाव 500 NCC सोद्रोमा आरो 3 आर्मि बिफाना पेरेडआव बाहागो लागोन होनना खौरां मोन्दों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय डेकापाम आन्चलिक अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव 19 आगस्ट खालारखालि डेकापाम तिनिआलियाव मोनसे सुबुं जावरिखां हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों डेकापाम ओनसोलनि मोन 7 दाबिफोरखौ आसाम सरकारनो मोनथिहोदों। बे हाबाफारिनि गेजेरजों सरकारनो बेखौनो फोरमायना हरदों दि डेकापाम देहा फाहामसालियाव गं 30 बिसनानि सुबिदा बानायनांगौ। डेकापामाव गंसे जुनार फाहामसालि गायसननाय। डेकापाम ओनसोलनि 2 गोजौ सोलोंथाइनि फसंथान पश्चिम जनाय कलेज आरो पश्चिम जनाय जुनियर कलेज सरकारि खालामनाय। डेकापाम ओनसोलनि आबादारि रायजोफोरनि सुबिदानि थाखाय ग्राम सेवक गायसननाय। डेकापाम आरो मिसामारा गामिनि रायजोफोरनि सुबिदानि थाखाय डेकापामाव रेलवे स्टेशन गायसननाय। डेकापामाव डाकघर गायसननाय। डेकापामाव गोग्गो दै जानांगौनि दाबी दैखांनाय जादों। उन्नयনৰ দিশত অতিকৈ পিছপৰা অঞ্চল ডেকাপাম। এই ডেকাপাম অঞ্চলত আমি ছাত্ৰ সন্থাই ডেকাপাম আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাৰ সহযোগত ডেকাপামবাসী ৰাইজৰ সহযোগত আমি তীব্ৰ আন্দোলন কৰিছোঁ যে ডেকাপামৰ যি ক্ষুদ্ৰ চিকিৎসালয় আছে এই চিকিৎসালয়খন 30খন বিচনাযুক্তলৈ ৰূপান্তৰ কৰিব লাগে। উন্নত মানদণ্ডৰ এখন চিকিৎসালয় গঢ় দিব লাগে। তাৰ সমান্তৰালভাৱে ডেকাপাম অঞ্চলত এটা উপযুক্ত এটা ডাকঘৰ স্থাপন কৰিব লাগে। যিহেতু ইয়াৰ পৰা প্ৰায় 4.5 কিলোমিটাৰ 5 কিলোমিটাৰ দূৰত গৈ কিনি ডেকাপাম অঞ্চলৰ ৰাইজসকলে চিমেণ্ট চাপৰিত গৈ কিনি ডাকঘৰ কাম কাজ কৰিব লগা হয়। এই ক্ষেত্ৰত আমি চৰকাৰক বাৰম্বাৰ দাবী জনাইছিলোঁ। আমাৰ দাবীৰ প্ৰতি কিন্তু আমাৰ কোনো দাবীৰ প্ৰতি তেওঁলোকে সঁহাৰি জনোৱা নাই। ইয়াৰ লগে লগে আমাৰ সমষ্টিজন বিধায়ক ভূপেন বেগু তেওঁ কিন্তু এই সমস্যাসমূহৰ ক্ষেত্ৰত তেওঁ কিন্তু নীৰৱ ভূমিকা পালন কৰিছে। যিহেতু আপোনালোকে জানে ডেকাপাম অঞ্চলত প্ৰায় 80 পৰা 85% মানুহে কৃষি জীৱিলত জড়িত। এই কৃষি জীৱিলত জড়িত যিখিনি ব্যক্তি আছে এই খেতিয়কসকলৰ কাৰণে জলসিঞ্চনৰ এটা কাৰিকৰী এটা জলসিঞ্চনৰ তেওঁলোকে অফিচ ঠিক কৰিব লাগে। তেওঁলোকে এই ক্ষেত্ৰত বিফল হৈছে। তাৰ সমান্তৰালভাৱে ডেকাপাম আমাৰ যি আপোনাৰ 2খন মহাবিদ্যালয় এই মহাবিদ্যালয়খন প্ৰাদেশিকৰণ কৰিব লাগে। যিহেতু ডেকাপাম অঞ্চলৰ বিভিন্ন অঞ্চলৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে প্ৰাদেশিকৰণ বিদ্যালয়ত আজি পৰ্যায়ত লাভ কৰা নাই ডেকাপামবাসী ৰাইজে। সেইটোকে আমি চৰকাৰক দাবী জনাইছোঁ। সমস্যা আছে
আপোনাৰ ডেকাপাম অঞ্চলৰ স্বাস্থ্য সমস্যা আছে, শিক্ষা সমস্যা আছে, ৰেলৱে স্থাপন নাই, ইয়াত আমাৰ ডাকঘৰৰ সমস্যা আছে, বিভিন্ন এবুৰি সমস্যা ডেকাপাম অঞ্চলত আছে। জনপ্ৰতিনিধিসকলে কিন্তু ডেকাপাম অঞ্চলৰ সমস্যাবিলাক কিন্তু তেওঁলোকে সমাধান কৰিবৰ কাৰণে কিন্তু বিফল হৈছে। আমি ছাত্ৰ আজি তাৰিখত আমি দাবী জনাইছোঁ, যিবোৰ আমাৰ দাবী আছে, দাবীবোৰ অতি শীঘ্ৰে কাৰ্যকৰী কৰিবৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰক আমি দাবী জনাইছোঁ। নহ'লে কিন্তু ছাত্ৰ যি প্ৰতিবাদ কৰি আছে, অনন্তকাললৈ কিন্তু প্ৰতিবাদ কৰি যাব। এই আমাৰ দাবীসমূহ কিন্তু মানিবই লাগিব। खुलुमबाय बे समाव जों नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां होनो आखायाव लादों। जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स खौरां बिजोङा फैगौ 10 आगस्तनिफ्राय 17 आगस्तनि गेजेराव बेसेन नाङाजासे जायखिजाया फोसावथायखौ फोसावनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो जाय सुबुङा फोसावनो गोसो बिथांमोना 8399040182 जानबुं नाम्बाराव कल खालामना सुलाद लानो हागोन। गोजोन्थों।